बिटिसिआव बिपिएफ हान्जाया सरकार दाखांनायनि उनाव दिनै माने दिसपुर सल' जात्रा गसाइगाव डिस्ट्रिक्टआव दिनैनिफ्राय जागायजेनदों आरो बेखौनो फोरमायनो नागिरदों जोङो एबाराव जोङो क'क्राझार एबा बिटिसिखौ बिपिएफ हान्जाया दिनै सरकार खुंनो हाबाय रायजो राजानि अननायाव जोङो दिनै क'क्राझाराव एबा बिटिसिआव बिपिएफ हान्जानि माने सरकार सोलिगासिनो दङ। एबाराव जोंनि टारगेटआ जाबाय जोङो एसेम्ब्लियाव बिटिसि ओनसोलनि मोन 15टा सिटनिफ्राय जोङो 15टाबो एमएलए दैथायहरनानै जोङो साब्रै साबा मिनिस्टार लाबोनानै जोंनि बिटिसि ओनसोलखौ जौगाखांहोनायानो जोंनि मोनसे थांखि आरो दा जोंहा माने एबसलुट मेजरिटि मोनखांखाबाय जोङो एमसिएलए इलेक्सनावहाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय जि बिपिएफ राजखान्थि हान्जा बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनो। 4 मास बारबाय जोंनि सरकार दानाया बे 4 मासावनो जोंनि सरकारा गोबां गिदिर गिदिर माखासे आसनि स्किमफोरखौ रायजोनि सिगाङाव लाबोनानै होनो हाबाय। इलेक्सननि सिगाङावहाय मोनबा गेरेन्टिनि खोथा बुंदोंमोन बे मोनबा गेरेन्टिया माने दिनैनिफ्राय मावफुंजाबाय आरो दिनै चिरां जिल्ला बाक्सा जिल्लायाव जोंहा गोबां माने चेक राननाय हाबाफारि सोलिगासिनो दङ स्किम राननाय हाबाफारि सोलिगासिनो दङ आरो बाव गोबांथार खामानि मावनो गोनां दङ बिपिएफ हान्जाया दा बेनि थाखायनो जोङो दिसपुर सल' जात्रा बेखौ लानाय जादों।